बे समाव जों दङ धेकियाजुलि बि आब्दुल्लाह बाथौ गौथुमनि 22थि खुंथाइ आफादनि बे खुंथाइ आफादनि गेवलां मेलनि गाहाय बुंथिगिरि आलासि हिसाबै जों मोननो हादों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि मानगोनां एहेम बोराइ हायनारि बिथाङा जोंजों दङ। जों बिथांनिफ्राय फंनैसो दोरोङारि आसार खान्थिनि सायाव बाथ्रा लानो नागिरदों। गिबियावनो नोंथांखौ जों बरायनाय थाबाय। खुलुमबाय। आंबो सनितपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय जानानै बाथौ बिबुंसारनि गासैबो जेनेबा दैदेनगिरिनिसिम आङो खुलुमनाय बावहरबाय आरो दुलाराय बर' हारिखौ बाथौ धोरोमारि जानानै आं खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बे समाव नोंथाङा जेला सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सासे गाहाय फोसावगिरि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि हारिमु नेहाथारि सानसे समावमोन। बे हिसाबै नोंथांखौ मोनसे बाथ्राखौ जों बाथौ बिबुंसार फोसावनो नागिरदों आरो जोंनि मोनफ्रोमबो नुथायखौ जोंनि केमेरा पार्सन तिनदस बसुमतारीखौ दिन्थिफुंनो खावलायबाय। मानगोनां सार नोंथां, बाथौ धोरोम आरो बर' हारि बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बर' हारिया जाबाय आसामनि बयनिख्रुइबो गोजामसिन हारि आरो बर' हारिनि गुदि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम आरो बे बाथौ धोरोमखौ जोङो दिनै फोसाबनाया दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै दिनै 1992 मायथाइनिफ्राय दिनै 27 मायथाइ जाबाय आरो जोङो बै समनिफ्रायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो फोसावगासिनो दङ। दायो जों सनितपुर जिल्लाया दिनै गुबुन गुबुन बियाबाव गोथौ गोथौ गामियाव जों दिनै गोदोनि बे गोजाम माने नेमजों फुजिनाय बाथौखौ जों दिनै फोसाबनायाव जोङो लाबोजोबनो हाफ्रामबाय आरो एसे बाखि दङ। बेनिफ्राय गोदो मोनसे समाव शंकरदेब माधबदेबनि खरनिया जालांनानै गुबुन धोरोमाव थाहैनाय शंकरीय बैष्णबी धोरोमखौबो जोङो दिनै बाथौआव जों लाबोगासिनो दङ। गोबां नामघराव खत्रआव जों बाथौ गायसनबाय आरो दायो फैगासिनो दङ, एसे बाखि दङ। बिनि थाखाय जोङो लाबोजोबनो जों नाजागासिनो दङ। बाथौ धोरोम आरो बर' हारिनि गेजेराव जिहेतुके मोनसे थासारि सोमजिदों जे बाथौ धोरोम दोरोङारि आसार खान्थिजों गोबां बर' सुबुंफोरखौ मोनसे जौगानाय खान्थि बा आसार खान्थि लाबोगोन होननानै नोंथाङा जोंनि बाथौ दोरोङारि आसार खान्थिनि बेलायाव माबायदि जोंनि खौरांखौ नागिरदों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों? बाथौ धोरोम आरो आसार खान्थि आं बेखौनो बुंनो नागिरदों। बाथौ धोरोमा जाबाय बर'नि हारिमु, बर'नि सिनायथि। बेनिफ्राय धोरोम आरो हारिमु बेवहाय मोनसे फाराग दङ। मोनसे जाथि जानांगौब्ला मोनसे जाथिनो हारिमु नांगौ, मोनसे जाथिया थांना थानोब्ला मोनसे जाथिनो हारिमु नांगौ। हारिमु गैयाब्ला जों थांना थानो हाया आरो बाथौ धोरोमानो जोंनि हारिमु। बेनिफ्राय बे हारिमुवा थांना थाबासो जोङो हारि हिसाबै थांना थानो हागोन आरो बुहुमाव जोङो हारि महरै जों सिनायथि मोनगोन। दा जों आं धोरोमखौ बुंनो नागिरबाय। धोरोमा जाबाय आकार गैया, माने महर गैया। धोरोमा जाबाय निराकार आरो बे गुबै धोरोमा जाबाय सैथो आरो गोथार, बेहा महर थाया। बुहुमावनो धोरोमा मोनसेल'खा, सैथोआ मोनसेल', इसोरा सासेल'। नाथाय हारिमुवासो मोनफा हारि लाना मोनफा हारिमु, मोनफा हारि लाना मोनफा हारिमु आरो बाथौ धोरोमा जाबाय बर'नि हारिमु। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन दायो धोरोमनि मुङै गोबां हारिमु दायो जोनोम जाबाय आरो बे हारिमुखौनो दिनै धोरोम महरै दिनै फोसावगासिनो दं आरो गुबुन गुबुन हारिफोरा लागासिनो दं। नाथाय मेगनजों नुनायफोरा जाय बुस्थुखौ मेगनजों नुयो, जेरै मठ मन्दिर गिर्जा जेसेबां खत्र नामघर जि दुयो, आर'ज गाबनाय बावनाय थिनाय जे मेगनजों नुयो, मेगनजों नुनाया बेफोर गासैबो कालसारावसो गोग्लैयो। दा ओंखायनो कालसारखौबो मोनसे जाथिनो नांगौ आरो बाथौ धोरोमा जाबाय बर' हारिनि कालसार आरो बेखौ जोंनो बर' हारिनो नांथारगौ आरो बे थायोब्ला जोंनि बर' हारिया हारि हिसाबै जों थांना थानो। बर' हारिमु आरो बाथौ धोरोम मा फारागथि दं? बर' हारि आरो बाथौ धोरोम, बे मोनसे गिदिर गेरेमसा हारि आरो बर' हारिनि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोमा जाबाय मोनबा गोहो, मोनबा सान्थौखौ लानानै जोनोम जानाय आरो बे बाथौ धोरोमा जाबाय बर'आनो बे बाथौ धोरोमखौ जोनोम होदों आरो सोरजिदों। आरो बे बाथौ धोरोमनि जोंनि जि थांखि,
बेयो जाबाय मुलुगनां धोरोम। बेयो मुलुगनि बे बयनिबो जेनेबा सिबिजाथाव धोरोम आरो बेनिखायनो बेखौ जोङो मुलुगनां धोरोम खालामनो थाखाय मुलुगनि मानसि धोरोम खालामनो थाखाय मानब धर्म खालामनो थाखाय जों नाजागासिनो दङ। बर' मोनसे हारि बे आसामनि गुदि आरो गोजामसिन हारि आरो बे हारिनि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम। आथिखालाव बाथौ धोरोमारि जिखिनि सिबियारि दङ बिथांमोना बाथौ धोरोमनि गेजेरजों बेसेबां जौगानाय लाबोदों? बाथौ धोरोमनि गेजेरजों आथिखालाव बर' हारिया गोबां जौगाबाय होननानै बुंना लानो हागौ बा जोङो दाथि जों खालामनानै जोङो बुंनो हागौ। खारन बाथौ धोरोमनि गेजेरजों दिनै गंफ्रोमबो गामियाव गंफ्रोमबो बियाबाव गंफ्रोमबो जिल्लायाव जों बाथौ धोरोमनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ जों सिनायथि होनो हाबाय। मानोना गामि गंफा बाथौसालि गंफा, जिल्ला आरो आनसलिक गंफा बाथौसालि गंफा, बे जाबाय बर' हारिनि हारिमु, बर' हारिनि सिनायथि। आरो बिनि गेजेरजों जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोङो आर'जनि गेजेरजों जों आर'ज गाबो मंगलबार जों बर' हारिनि हारिमुजों बर' हारिनि सिनायथिजों बुहुमाव जोङो सिनायथि होनो हादों। आरो बर'नि राव आरो थुनलाइखौ बर'नि हारिमुखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों जों गोबां जोङो जौगाहोनो हादों। आरो दिनै मोनसे समाव बर' हारिया माने बाथौ धोरोमब्लाबो बर' हारिया माने बाथौ हारिनि सिनायथिखौ जों होनो हायाखैमोन। माने जोंहा बर'नि मन्दिर गैयामोन। दा बाथौ धोरोमखौ जोङो फोसाबनाय लोगो लोगोनो गंफ्रोमबो जिल्लायाव गंफ्रोमबो बियाबाव गंफ्रोमबो गामियाव बाथौ मन्दिर जाबाय। बाथौ मन्दिरानो बर'नि सिनायथि आरो बर'नि हारिमु आरो बे बर'नि हारिमुवा दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजों जोबोद जौगाबाय। नोंथाङा बे हाबाफारिनि गाहाय आलासि बे जथुम्मानि गेजेरजों दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आं बेखौनो दुलाराय बर' हारिनो आं मेसेज होनो नागिरदों जे जोङो बाथौ धोरोमाव जोङो बयबो बर' हारिया जोंहा खौसे जानांगौ। बाथौ धोरोमा बे बर'नि धोरोमल' नङा, बे बर'नि हारिमु आरो दुलाराय बुहुमावनो जों बर' हारिया खौसे जानांसिगौ। धोरोम हिसाबै जोङो लानो नाङा, बेखौ बर'नि हारिमु हिसाबै लानांगौ। बर' हारिया बर'नि सिनायथि हिसाबै लानांगौ, बर'नि सोदोमस्रि हिसाबै लानांगौ, बर'नि जारिमिन हिसाबै लानांगौ। आरो बेखौ जोङो दुलाराय बर' हारिखौनो आं खावलायदों जे मोनसे समाव मिथिस्लाबै समाव गुबुन गुबुन धोरोमाव बा धोरोमनि मुङाव गुबुन गुबुन हारिमुआव बारस्लायनानै दंब्लाबो दायो सम जाबाय दिनै जोङो बर'नि हारिमुआव फैफिनजोबनांगौ। बर'नि हारिमुआव बर'नि बे सिनायथियाव जों बयबो फैनांगौ आरो बयबो लोगो जानानै जों बर'नि जि सिनायथि, बर'नि जि थानसालिफोरखौ जोङो लोगो जानानै जों बयबो ज' जानानै जोङो लुनांगौ आरो लुनायनि सम जाबाय। बिनि थाखाय आं बयखौबो बाथौ धोरोमाव खौसे जानांगौ होननानै आङो दुलाराय बर' हारिखौ आङो खावलायहरबाय। बे समाव सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावगिरि हेमब्रै हाननारिया जोंनि बाथौ बिमुंसार बेबायदि खौरां होनो थाखाय बिथांमोनखौ जोङो गोजोननाय आरो साबायखर होनो थाखाय गोजोन्थों।